हेलो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जोङो गावनि मबाइलजों नायनि सोर सोरनि न' फैदों जोंनि गामिया बेखौ जों नायनि। थ' जोङो सिगाङाव गुगोलाव फैग्रोदो, बाहाय जोङो सार्च खालामदो IAY dot nic in होदो nic.in बेखौ टाइप खालामदो, ओमफ्राय सार्च होदो, क्लिक थुना होबाय। नेटआ नै जोंना एसे स्ल' नैबे गेवबाय जोंना दा नैखौ जोङो एसे दाननानै दोनथ'दो, बेखौ बै इन्टुआव सोना होदो, बेखौ इन्टुआव सेरबाय, बे सेरबा जों बेखौ दाननानै होथ'दो बे नुजानायखौ। औ जाबाय नै जोंना दाननानै फैदो, जोङो बेखौ डेस्कटप माबा बानायना लादो 3 डटआव सेरनानै, ओमफ्राय जोङो नैबेहाय लाबोदो, बेखौ जुम खालामना लाबोसै, जों बेखौ दानथ'बाय इन्टुआव दाननानै जोंनिफ्राय नायसै। आवाज शप दङ मोनसे गोरलैखाय नुवाखै, दा बेखौ जों गिदिर खालामना नायबाय। ओरैहाय आवाज शपआव क्लिक थुना होदो, आवाज शप, ओमफ्राय नैहाय रिपर्टआव होदो, रिपर्टआव क्लिक थुना होबाय, ओमफ्राय नैबिदि नुजाफैबाय। दा नैबे फैबाय, ओमफ्राय दाना नैबेहाय 2 नाम्बारनियाव होदो, हाउस प्रग्रेस एगेन्स्टआवहाय होबाय जों, ओमफ्राय दाना फैबाय। दाना नैबे मोनसेसो थाखाबाय Pmay बे थाबाय, प्रधान मन्त्रि बेबो थाबाय, ओमफ्राय स्टेटआव होदो, बबे स्टेटनिखौ नायनो। दा जोंनिखौ होबाय आं आसाम नालाय, ओमफ्राय नैबे मोनसे फैगोन नैबे स्टेटनि गाहायाव डिस्ट्रिक्ट जाबाय, नैबे सेलेक्टआव टिचेनाव थुना होबाय, बाहाय डिस्ट्रिक्ट नुजाबाय। डिस्ट्रिक्टआव बबे डिस्ट्रिक्ट नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टखौ होदो। दा जोंना क'क्राझारखौ होबाय, क'क्राझार डिस्ट्रिक्ट होबाय। दा नुजाबाय नैबे, दाना नैबे फैगोन नै जोंना बेहाय नैबे नायदो ब्लक फैसिगोन आरो दतमा जाबाय जोंना ब्लकआ। ओमफ्राय नैबेहाय आरो मोनसे दंबावो, नै ब्लकनि गाहायाव नैबे जाहैबाय BCDC आरो माने पन्सायतआव गोलैयो, बेखौ होदो नोंथांमोनहा। दा बाहाय दं नै जोंना, बेखौ होबाय। नोंथांमोना बबेखौ होनो हागोन आरो नायनो हागोन। बेनि उनाव नैबे जोङो साबमिटआव थुना होदो, साबमिटआव होबाय, नै बे नुजाफैबाय, बे नुजाफैबाय नैबे जों फार्स्टआव नै भिलेज दं, नै बबे गामिनि दं नायदो। जोंनि बे BCDC नि आन्दाराव मोनसे न' गोदान